खुंगा 49थि उदालगुरि जिल्ला एबसुनि थान्दै जखन्थाइखौ खुंफुंनो साखाफारा। 49थि उदालगुरि जिल्लानि थान्दै जथुमाखौ 9, 10 आरो 11 खालाराव कुसुमबिल बारलांफा गेवलां फोथाराव खुंफुंगोन। सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय उदालगुरि जिल्ला एबसुनि थान्दै जखन्थाइनि गिबि हाबाफारि बादियै गाबोन थामहिनबा 9 खालाराव काबादि गेलेनाय, बुलुर बादायनाय आरो बायदि हाबाफारिखौ गाबोननिफ्राय जागायगोन। हारि, राव थुनलाइ आरो थामोनथा गुन गोनां सोलोंथाइनि सायाव मैखोमै बाहागो लानानै खामानि मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होनना फोरमायदों बानजाय आफादनिफ्राय। फरायसा आफादनि 49थि थान्दै जखन्थाइ बेयो देग्लाय कुसुमबिल बे बारलांफा हारिमु आफादनि बे गेवलां फोथाराव 10, 11, 2024 बे जानुवारियाव जानो थांगासिनो दङ। बिनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जिबायदि जानांगौ बे जानो थांगासिनो दङ। जोंनि खामानिया मथा मथि प्राय जोबनायनि लामायाव जों गाबोन फोजोबगोन। बेयो जोंनि आरसिनिफ्राय जों बेखौ थिरांथा लादों। गाबोननिफ्राय जिहेतु माने बेवहाय बुलुर बादायलायनायबो लागोन, गाबोननिफ्राय जागोन। नंगौ, जितु गाबोन जोलुर बादायलायनाया गाबोन जागोन आरो 10 तारिखआव बेयो फाइनाल जागोन। बिनि उनाव 10 तारिखआव जोंहा डेलिगेट जागोन। डेलिगेटनि उनाव बिनि 11 तारिखआव जों गेवलां जागोन। बे गेवलाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा फैगोन। लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जोंनाव नुजाथि फैगोन। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो मासुम नार्जारिखौबो जोङो लेंहरदों गेवलाङाव। बेखायनो रायजो राजा बयखौबो बाहागो लानो जों खावलायदों। बे 10 खालाराव जोङो सोलोंथाइ प्राइमेल, बेजों लोगोसे 11 खालाराव गेवलां मेलनि सिगां जोङो थुनलाइयारि बान्था देग्लाय साहित्य एकाडेमि मोनबाय बिथांमोनखौ, लोगोसे रोंगौथि सान सायख' आनजाद बिनि माने बान्था बिदिनखालि बावगोन। बेजों लोगोसे फोरदाना जोंनि माने ट्रास्ट दङ बिथांमोनाबो फोरदाना दैमारि ट्रास्टनि बे 2000 मायथाइनि बे बान्थाखौबो बे दिनखालि बावनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु काबादि गेलेनाय, बे गेलेनाय हाबाफारियाबो जोंनियाव जागोन। बियो 9 खालाराव जागोन, गाबोन जागोन। बेयाव मोनफ्रोमबो दख'रानि काबादि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। जों लोगोसे भलिबल बेयाव बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ जोङो खावलायदों जों बयबो बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जोंनि आरसिनि जानानै बिथांमोनखौ खावलायदों। एकमडेसननि सायाव जोङो पारमानेन्ट जोङो पानेरि हायार सेकेन्डारि लादों, पानेरि कलेज लादों, लोगोसे गपिनाथ बरदलै एल पि स्कुल, बे मोनथाम जायगायाव दोनगोन। आरो लोगोसे जोंहा आबोबनि अफिस दायो इउएन एकाडेमि जुनियर कलेज जों बानायदों, बेयावबो जों दोनगोन। लोगोसे इउएन एकाडेमि स्कुल दङ, बेयावबो दोनगोन। बेखिनिखौ जों थि खालामनाय जादों। 49थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जखन्थायाव आरसिनि जानानै जों खावलायदों दि बे हाबाफारियाव बयबो लोब लोब फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो आरसिनि जानानै जोङो बयखौबो खावलायदों। जाहाथे नैबे 49थि थान्दै जखन्थाया मोजां जाना थाङो। आरो लोगोसे जा आलासि बिथांमोना फैगोन, बे आलासि बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि रायजो राजा बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै साक्सेस खालामनो थाखाय आं आरसिनि जानानै गुरै खावलायबाय।